हानि बोसा हिनजाकनाय बराम गोनां लुगुरग्न आनि खुलुमा खाकाहाम हामजाक माया फारो खाजानि ताखुकतै बुखुक सं अबा हाय दफा आसे कतरमा ओ त्रिपुरा हावा हायं हा कतरनि हानो आं ककनो सालिया जिनि त्रिपुरा हानि ककनो सावानो म नरकनो अ हानि बोसा हिनै स्वीकृति मानजाक UN KO हायपानसे जों दिनै बजागा दं आबसे बेलायखे बखानि मुक्ति गलायो खाजानि ताकुकतै बुकुक सं आबनि बागै अ जरावा आं हानि बोसा हिनजाकनाय रत्न जत्त लोक रत्न न बरम गोनां लोक रत्न कयना मजंगो फायदि 9 आगस्ट न जों जत्त हानि बोसारक पालाय लायानो जों थांजां लायानो हामजाक लायानो खाबाकसां लायानो खाजानि ताकुकतै बुकुक सं दिनै अ हासिनिसे हिनजागै दिनै हानि बोसारक नायथता गोजाक गोखरां रिगनाय सामथैबार कुरिता दफा जानि जानि कालचार जानि जानि ट्रेडिशन कानलायो सिङरो फाइलियो रिसातैलाय फाइलायो फियाबा अ हावो दिनै अधिकार दंगैब दिनै अधिकार जों ताबुक मानिया आबनि बागैनो माया गोनां दिनै हा बुबाग्रा साल फाइगे थुया जाया खायै हानि बोसारकनो अधिकार या फार्स्ट जुगैरिनानि बागै दिनै मुक्तिबाय योरै सारा भारत बर्ष गुरिबै दङ आबनाबो खायगै फाइलि खाजानि ताकुकतै बुकुक सं आंबो खरकसा हानि बोसानोबला आबनि बागैनो 9 आगस्ट हानि बोसारकनि साल होनै जों दिनै पालाय दंमानि अ साल न बरम रिवै जों बुबाग्रा न जत्त लगिरि लायनाय ताइ दिनै कानमुं जुमुं न जों खिबिलायावै दंलायनाय दिनै गोबां मालामा हिमै दंफ्रो जों हिमबातक हिमै दंफ्रो नगो हायं हा कतरनि हानि बोसारकनि सालजे ताबुकबो जों बोखावो मुक्ति गलायना रोंयाखौ ताबुकबो बुइनि दफानि कानमुं बुइनि दफानि सुमन दरजागै कानै दंनाय गोबां मा दंगो प्लिज खाजानि बुकुक संना कयनाय जातिनो रक्षा खायनानि बागै जातिनि परिचय रिनानि बागै सिनि बुकुक संनि कानमुं जुमुं तामुं लुमुं सामुं बेलाय कतर आबनि बागै नरक खाकलक खलायै डिरेक्टनि सालो नरक जत्त सिनि कानमुं जुमुं न काननानि नांनाय वान संनानि नांनाय खरकजा ताइ खरकजा सालायनानि नांनाय लाजि लायनानि नांनाय हामजाक लायनानि नांनाय खरकजा बुकुक रिगनाय बरक कान फाइगा ताइ खरकजा बरक बुनि दफानि रि कान दंखा आबो बेलायखे नायथगिया आबो बेलायखे लाजि मासिंजा आबनि बागै आं आसे ककलक साया गोबां मा आनि अर बरम गोनां रक दङ गोबां मा ट्रफिक सानाय गोबां मा कक काहाम काहाम सानाय एसे खरकजा बोरै ओंगै आं अबनो कयनाय जों बोरै रक जेमन नखुंन रक्षा खायबा हायनो दफानो जातिनो रक्षा खायनानि बागै दिनै कानमुं जुमुंनो सारा बिश्व पृथिबीयाव ताबुक प्रचारङै दङ अ दिनै कानमुं जुमुंनो काननानि ताइ ताकनानि ताइ जों बुइनो फालनानि आबनो केबता लाचिदि ताइ केबता बता किरिदि ताइ अ संसारा जों बाहायगे फाइट खाय दंना नां दिनै